लोगोफोर गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं होनना। लोगोफोर आं दा भिडिअ लाबोलायबाय बेनो जाहैबाय जोंहा रसमा ब्रह्म बिथां भिडिअ क्रिएटर मोजां भिडिअ बानायगिरि रसमा ब्रह्मआ गोमानानै दङ। बिथाङा मोजां भिडिअ फेस्ला भिडिअ मिनिनाय भिडिअ आरो मोजां मोसानायबो भिडिअ लाबोयो। आं बिथांनि गोबां भिडिअफोरखौ नायजोबखायो, आङो नायबाय थाखायो। आं बिथांनि भिडिअ बानायनायफोरखौ आं मोजां मोनो। नाथाय दिनै बिथाङा गोमानानै दङ होनना खोनानानै आं एसे दुखु मोनदों। बहा दंहैयो, बहा गोमानानै थाखो, मा जाहोननि थाखाय गोमानानै थाखो बेखौ खोनानानै आं एसे दुखु मोनदों। बिथाङा दिनै गोमानानै दङ। लोगोफोर नागिरबाय थादों बहा दंहैयो बिथाङा, जों दा मिन्थिना मोनाखै। बिथांखौ जोङो सिगांनिफ्रायनो सिनायखायो, गासैजोंबो सिनायखानाय, गासैजोंबो मिन्थिजाखानाय रसमा ब्रह्मआ बिथाङा दिनै बहा दंहैयो, मा जाहोननि थाखाय। जोंनि समाजाव बेबायदि गोमानाया जोबनो थांला नामा? माब्लाबा सिख्ला उन्दै सिख्ला गोमानाय, माब्लाबा बिहामजो गोमानाय, माब्लाबा बुरै गोमानाय, बेफोरनो जागासिनो थायो। मा जाहोननि थाखाय, मानि थाखाय बेबायदि गोमानाय जाबाय थाखो? न'नि ना गावजों गाव हौवा हिन्जावनि दुखु मोनलायनानै गोमाखो, ना मा दायनि थाखाय गोमाना थाखो? बेफोरबायदिया जोंनि समाजाव गोबां जागासिनो थादों। ना थाखा फैसानि थाखायसो ना मानि दुखुनि थाखाय बेबायदि गोमानानै दङ? गासैजोंबो सिनायजानाय, गासैजोंबो मिथिजानाय, नायनो समायना, मोसानो गोरों, बायदिसिना फेस्ला भिडिअ लाबोयो, मिनिनानै मानसिखौ गोसोखौ गोजोन होनो हायो। गोबां मानसिया बिथांनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो। दिनै बिथाङा गोमानानै दङ। बहा गोमाना थाहैखो? बिथांखौ दिनै नागिरगासिनो दङ। खोनानानै दुखु मोनदों लोगोफोर। मा जाहोननि थाखाय बेबायदि गोमानानै थाखो? जोंनि समाजाव गोबां बेबायदि जागासिनो दङ। उन्दै सिख्लाफोर गोमायो, बिहामजोफोरबो गोमायो। नै मैया दाख्लैसो सानै सिख्ला गोमानानै नागिर बिमा बिफाया गाबै नागिरनानै मोनबाय। आरो दिनै बेबायदिनो जोंहा आरो रसमा ब्रह्मआ गोमानानै थालायबाय। मानि थाखाय गोमानानै थाखो? मा जाहोननि थाखाय बेबायदि गोमाबाय थाखो? ना हौवा हिन्जाव दावराव जाखो, ना मा जाखो? बेखौ जोंबो दा मिन्थिथ'वाखै। नुदों जों निउसफोराव गोमानाय, बेबायदि गोमाना दङ रसमा ब्रह्म होनना जों मिन्थिदों। गासैबो मिन्थिदों, गासैबो नुखादों जानो हागौ। नाथाय बहा दङ? आंनि बुंनाय रसमा सिस्टार, नों जेरावखि थाया मानो नों न'आव खबर हरनांगौ, न'आव फैनांगौ। न'खरनि मानसिया बेफोरबायदि गोमाना थाबा गोबां दुखु मोनो। गोमाना थाबा न'नि मानसिजों लोगोसे गोबां मानसिफ्राबो दुखु मोनो, साननाय फैयो मानो बेबायदि जादों, बहा थांना दङ, बहा थांहैखो बेफोरबायदि। बेखायनो जेरावखि थाया मानो न'खराव खबर हरनांगौ, खोन्थाहरनांगौ। जुदिसो गोमानानै दंबा गोमानानै, जुदि गोमानानै गैयाब्लाबो बहाबा दङब्लाबो न'खराव खबर हरनांगौ आरो फैनांगौ। बिदि गोमाना थाब्ला गोबां दुखु जायो, न'नि मानसिखौसो दुखु होनाय जायो। बेखायनो जेरावखि थाया माथो खोन्थाहरनांगौ। आरो बेबायदि गोबां जादों जोंनि समाजाव। बिदिया जाहाथे उनाव जानाङाथों, गाव बुजिज्लायनांगौ, मोन्थिज्लायनांगौ, बेफोरबायदि जानाङाथों लोगोफोर। बेखायनो आङो बुङो जे रसमा सिस्टारखौ जेरावखि थाया माथो न'आव फैनांगौ। थालिर बिबारनि भाजा जानोसै दिनै बेदरजों, नै टेस्टिनो। देहाफ्रा एसे दुरबल मोनदों नालाय, बेखौ जानानै एसे सक्ति खालामनानै लानोसै। बिमाया बासिगासिनो दङ। नै बेटायाबो खावलाय हमलाय ना नायबाय आहानो, आयो मैगं सायनायखौ आंनि सना मोननाया गियानिया। बिमाया बासिगासिनो दङ। लोगोफोर नैबे जाहैबाय गुवाहाटीनि एम्सआ। एसे नायलांदो, नैबे जानो हागौ गंसे हस्पिटाल, थेवब्लाबो बेखौ ओरैबायदि बिफां लाइफां बिबार बागानजों ओरैबायदि साजायफबनानै लाखिदों, समायना खालामनानै लाखिदों। नाय लोगोफोर, बेखौ गंसे जेन पार्क बायदिसो। नाय बेनो जाहैबाय एम्सआ। नायलांदो, गोबां बेमारिफोराबो फैनानै नायनानै गोसोखौ गोजोन मोनलायलांगोन। ओरैबायदि साजायनानै लाखिदों, साफ सिखोन खालामना लाखिदों। नायलां।